জনজাতি ঐক্য হোক বড় হারির খৌসেজা বনাঞ্চলের বেদখলকারী উচ্ছেদ করো গ্রাম শ্রেণী বেদখলকারী খানাঙ্গ জনজাতি ঐক্য হোক বড় হারির খৌসেজা ना माने बांग्लादेशी जेब्ला हाबफैयो जेब्ला जोंनि माबाफोरखौ सेनानै लानो नागिरो होमबा जोंनि गोसोआव दुखु मोनखाङो दा बेनि थाखाय गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव आरोखि ना मोनसे निउस मोनसे खौरांखौ आं देखायलांनो सानदों आरोखि ना जोंहा मानगोनां दावराय मोख्रेब सारमोन आरोखि ना दावराय देख्रेब सारमोन दा बिथांमोना माने जेसेबांनाखि जोंनि बे बड'लेण्डआव बांलादेशी हाबनानै थाफैनाय मानसिफोरखौहाय आरोखि ना इभिक्सन खालामनानै गावसिनि देशआव बा गावसिनि जायगायाव होखार हरफिननांगौ होननानै गोख्रों रावजों माने ससियेल मिडियानि गेजेराव जों नुनो मोनगासिनो दङ रायजोफोर दा आं बे भिडिअखौनो लानानै फैदों नोंथांमोना माबायदि मोनदों गोसोआव बिसोरनि जे इभिक्सन खालामनो नागिरनाय आन्दालनखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि ना आंनि बायदिबाथ' बिराद बरिया जादों जों माने बर' हारिनि जाय मानसिया खामानि मावगोन जाय मानसिया बर' हारिनि थाखाय मोजांखौ साननानै नायगोन जों बिसोरजों थाफानानै जोङो एसे मदद खालामफानांगौ आरोखि ना जों बेवहाय इउपिपिएल बा सोरबा बिपिएफ जों खोथा गैया जाय हारिनि खामानि मोजांनि थाखाय मावनो नागिरदों जों बेजों एसे सापर्ट खालामलायनाया मोजां आरोखि ना दा आङो बेबायदिनो भिडिअखौ लानानै फैदों आरोखि ना दावराय देख्रेब सारमोना बुंदों आरोखि ना नैबे मे मासनि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामनांगौ जुदि खालामस्लाबनो हायाबाबो नैबे मास बायनानै एकदम क्लियार खालामथारनांगौ होननानै बुंदों आरोखि ना दा नोंथांमोना मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों होलां आं आपडेटखौ होगासिनो दं दै रायजोफोर नोंथांमोना नायलांदो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय होमबा आं भिडिअखौ देखायलांनि जोङो बड'लेण्ड जनाजाति सुरक्षा मन्चनिफ्राय आरो लोगोसे बिटिसिनि गावबुरा आफाद आरो गोबां बुद्धिजीबिफोर ज' जानानै नैबे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिएसडि बेनाव मेम'रान्डाम फैदों आल्टिमेटाम बे आल्टिमेटामानो जाहैबाय हाग्रा ओनसोलाव इसेबां इलिगेल भाबै हाबनानै दंफैयो बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ होखारनांगौ जों बे दाबिखौ आगोलनिफ्राय खालामबाय थादों थांनाय 12 जानुवारियाव जेब्ला सासे बर' कन्ट्राक्टरखौ बुथारदों अना खानानै बिनिफ्राय आरो बिनि उनाव थांनाय 17 एप्रिलाव जेनाखि रुनिखाता फरेस्ट अफिसखौ गाग्लोबदों बे समनिफ्राय जों जावले जावले मेम'रान्डाम होदों आरो जों बुंबोदों जे बाहेरानिफ्राय फैनाय थाफैनाय सावथालफोर गोबां दङ झारखन्ड मुक्ति बिहार बेंगल बेनिफ्राय दा बिसोरनिफ्राय थाफैनाय मानसिफ्रानो बे जायगायाव फैनानै गोबां उपद्रब खालामफैदों आरो बे जायगायावनो सादा सिदा सावथालफोरखौ थुना होनानै बर'फोरनि बेरेखा थुनज्लायदों आरो बर'खौ आक्रमन खालामदों दा जोंनि बर'नि जायनाखि थामोनथा बे गोबां माने गिथाव बाथाव जाबाय दिनै जों जेरावबो माने गिसां गसां थानो गोनां जाबाय दा बेफोर माने सिटुवेसनाव जों जुदि बै जायगानिफ्राय फैनाय थाफैनाय मानसिफोरखौ जुदि जोङो आइडेन्टिफाइ खालामना होखाराब्ला आरो रिजार्भ फरेस्टआव जेसेबां इलिगेल भाबै हाबना थाफैनाय दङ बिसोरखौ जुदि जों इभिक्सन खालामनानै फुरान हराब्ला जोंनि बे जायगानि बिटिसिनि बर'फोरनि आरो ट्राइबेलफोरनि भबिष्यतआ खोमसि गिलुं बालुं जाबाय बेनिखायनो जोङो मोनसे आल्टिमेटाम दिनै होनाय जाबाय जे फैगौ नैबे मे दान जोबनायनि गेजेरावनो जाहाथे इभिक्सनखौ स्टार्ट खालामो जों बाथ्राखौ बुंदों आरो जुदि इभिक्सनखौ जुदि बे समाव स्टार्ट खालामाब्ला जोङो जुन मासनिफ्राय जोङो डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामगोन होननानै बाथ्राखौ जों दिनै आल्टिमेटाम होनाय जाबाय दा अदेबानि सिएसडि बिथाङा जोंनो खोन्थादों जे बे माने इभिक्सन सोमोन्दै बिटिसिनि खुंगिरिजोंबो सावरायनाय जाबाय होनना बुंदों आरो बिसोरबो एकमत गासिखौबो होखारनायनि बाथ्रा बिथाङाबो जोंनि सिगाङाव खोन्थानाय जादों खिन्थु दिनै बिथाङा जोंखौ बुंबाय जे राइट नाव जोङो दानो होखारनायनि माबाखौ जों हानाय नङा जिहेतु गभर्नमेन्टआ नै दाखालिसो दाफिननाय जादों दाखालि जायनाखि घटना जादोंमोन फरेस्ट अफिस गाग्लोबनाय बे समाव कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दंमोन बेनिखायनो डिसिसन लानो हायाखै दा जितु गभर्नमेन्टआ दासो नै गोदानै दाफिनबाय जेब्ला दा टाइम नांगोन एसे जोंनो जुन दानखौ होनांगोन बे बाथ्राखौ बुंदों जुन दाननि गेजेराव जोङो एक्सनखौ लागोन बे बाथ्राखौ बुंदों आरो जों बेखौनो बुंदों जुन दानाव खालामब्ला जों बेखौ जों आपत्ति खालामा जों टाइमखौ होगोन नोंथांमोननो जुन दाननि गेजेरावनो नोंथांमोना स्टार्ट खालामनांगौ आरो जुन दाननि गेजेराव जुदि एक्सन लायाब्ला खिन्थु जों डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामगोन बे बाथ्राखौ जों बुंनाय जाबाय
बे पलिटिकेल प्रब्लेम नङा बियो बे प्रब्लेमा जोंनि बबेजोंनि फैनाय थांनायनि प्रब्लेम बियो बेनिखायनो जों बे जेंनाखौ लानानै जोङो राजनितिबो खालामनाङा रावखौबो जों राजनिति खालामजानो लुबैयाखै आरो जों लाइबो होनाय नङा आरो दिनै जोङो मोनसे थिरां मोनसे थांखियाव जों फैबाय डु अर डाइ बे जायनाखि सानस्रि बे सानस्रिखौ जोंनि बड'फाया जोंनो होलांदों आरो बे सानस्रिया महात्मा गान्धीया डु अर डाइ आन्दलन खालामनो फोरोंलांदों गणतान्त्रिक अहिंसा आन्दलन खालामनो फोरोंलांदों बेखायनो जों बे डु अर डाइ गणतान्त्रिक अहिंसा आन्दलन बर'फा होलांनाय बे मोन्थोरखौ लानानै जोङो आवगायगोन जोङो गिनाय नङा फावसायनाय नङा आरो बेनो जोंनि माने थांनायनि मोनसे आन्दलन जागोन आरो जों बयबो रायलायबाय जों दिनै जोंनि बेसेबां रिटायार्ड पार्सनफोर दङ बेसेबां बुद्धिजिबि दं गोबां मानसिजों माने रायलायदों जगाजग खालामदों बिथांमोनहाबो जोंखौ बुंदों जे जोंनो माने जिनोखि आद्रा जिउ दङ बे आद्रा जिउआव जोङो जोंनि जाथिनि थाखाय जों हानायखिनि कन्ट्रिबिउट खालामलांसै जाथिनि जेंनाफोरखौ जों मावलांसै बे बाथ्राखौ बयबो बुंदों जोंनो जेबो नांलाया जोंहा मोननो लुबैनायबो सिमां गैया जोंहा गोमाजानोबो जोंहा गिनाय गैया बेनिखायनो जोङो बे थांखिखौ लानानै जोङो फैगौ समफ्राव जोङो गोख्रोङै आन्दलन खालामगोन बे बाथ्राखौ जों बयबो थिग खालामबाय आरो बेसेबांसो बिगा हायाव आयेन बेरेखायै हाबसननानै दङ हाग्रायाव दिनैसिम जोंनो माने बेसेबां हेक्टर दं बेसेबां बिगा दं जोंनो बेखौ डिटेल्स जोंनो माबाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ होआखै जों अदेबानि जोङो आरटि खालामनानै लाखाजोब्बाय गासैबो आरटि खालामनानै मोनजोब्बाय जों बबे जायगायाव बेसेबां एंक्रोच जादों बे आरटि रेकर्डआ जोंनाव दंजोबसै दा बेखायनो जोङो बेखौ बुंनाय जायो जुदि गभर्नमेन्टआ जुदि माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि होखारनाय बेबस्था जुदि लायाब्ला जोङो बेखौ हाइकर्टआव थांनानैबो जों चेलेन्ज खालामगोन जोंनाव जिहेतु डकुमेन्टस ओंखारजोब्बाय आरो अलरेडि जों जेसेबां मेम'रेन्डाम होदों बे मेम'रेन्डाम होनायखौ बेस खालामनानै जायनाखि सिजिआ स्टेक लिरदों बे सिजिनि स्टेक लिरनाय कपिया जोंनाव दंजोबो दा जोंनो हरदों बे जाय एंक्रोच जादों बे एंक्रोचारफोरखौ होखारनो थाखाय बिथाङा स्टेक लिरनाय सिसिएफ लिरनाय बिटिसिएफ लिरनाय बे लेखा दंजोबो गथिखे जोंनि थाखाय बे हाइकर्टआव थांब्ला बे जोंनि थाखाय मोनसे माने डकुमेन्ट जागोन सापर्टिं डकुमेन्ट जागोन बेखायनो जोंनो हानि परिमानखौ जोंनो बिसोरो होआखैब्लाबो खिन्थु एंक्रोचारफ्रा दङ बबे जायगायाव दङ जों बे जिनिसखौ जों मोनजोब्बाय आरो लोगोसे बिथांमोना जायनाखि स्टेक हरनाय कारेसपन्डिं स्टेक बे स्टेकआबो प्रमान जाबाय बे फरेस्टआव एंक्रोचार जादों एंक्रोचमेन्ट दङ बेखायनो जोङो लिगेल एक्सन लानो थाखाय जों हासिगोन दा स्पेसियेलि बबे ओनसोलाव बेबायदि एंक्रोचार हाबसननानै दङ बे ओरै माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो एन्टायार रिजार्भ फरेस्टआनो एंक्रोच जादों जानानै दं साहा ओनसोलजों माने साहा ओनसोलजों बे माबानिफ्राय संकस दैनिफ्राय आराम्भ खालामनाय एखे मानाससिम गासिबो एंक्रोच जाजोबदों आरो जों लकेल जायनाखि रिपर्ट जों लकेल रिपर्टबो जों कालेक्सन खालामो आरो इभेन फरेस्टनिफ्रायबो जों अनेक रिपर्ट लायो फरेस्टनि वार्कारफोर जायफोर दङ ओमफ्राय लकेल मानसिफोर रिपर्ट दङ बे रिपर्ट बादिबा बे हाग्रा ओनसोलाव गोदान मानसि झारखन्डनिफ्राय फैनाय ओरै बेंगल बिहारनिफ्राय फैनाय गोबां बे जायगायाव हाबनानै दंफैयो आरो इभेन दा अनेक मानसियानो सन्देह खालामदों नुनाय मानसिबो खोन्थादों जे बे जायगायाव अस्त्र लानानै मावबादि मानसिफोरा बेयाव दंफैयो माने झारखन्डनि जायनाखि मावबादिफोर नक्सालाइटफोर बिसोर दंफैयो होननानै जोंनो इनफरमेसन होदों जों मिथिगौ बिसोर गावसोरनि नुनाय आरो खोन्थादों आरो लोगोसे थांनाय जायनाखि 23 अक्ट'बर 2025आव जे माने सालाकाटि क'क्राझारनि रेल ट्रेकआव बमा जादोंमोन बे बमा जानायावबो मावबादियानो दंमोन बे बाथ्राखौ पुलिसफ्रानो बुंखादों आरो मावबादि सासे एक्टिभिस्टखौ बुथारदों ओमफ्राय गोबां माखासे खारना गदों होनना बुंदों दा गथिखे दा पुलिसनि रिपर्टजों नायनानै ओमफ्राय जों रायजो राजाफोरनि ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे मानसिफोरनि रिपर्टखौ नायनानै जोङो बेखौनो कनफार्म जाबाय जों बुंनो हाबाय जे बे हाग्रा ओनसोलाव मावबादिफोर दङ बा नक्सालाइटफोर दङ बिहार बेंगलनि मानसिफोर दंफैयो बे कनफार्म जाबाय बेखायनो बेखौ जोङो जेरैखियाव होखारथारनांगौ आरो बेखौ होखारागौमानि जोंनि जायगानि बे थागिबि बर' फिसाफ्रा खुनु सान्थि मोननाय नङा जों असान्थि जागोन थैजासे जोङो सुखै जोङो माने गोरोबलायनानै थानो हानाय नङा बेखायनो इभिकसन खालामनायनि दाबिखौ जों जरदारभाबै खालामबाय थागोन जुदि राइट टाइमाव इभिकसन खालामनायनि सरकारा राहा लायाबा नोंथांमोना मा राहा लागोन दा बेखौथ' आं स्ट्रंलि बुंखानाय जाबाय जों डेम'क्रेटिक पिपल मुभमेन्ट खालामगोन डु अर डाइ आन्दलनखौ जों स्टार्ट खालामगोन बेखौ बुंनाय जाबाय दा टाइम बिदों बिसोरो नैबे सिजिआ बे जुन मासखौ बिसोरो बुंदों जुन मासाव टाइम बिदोंब्ला जों जुन मासखौ होगोन ला नोंसोर खिन्थु इभिकसन जानांगौ दा जुन मासनि गेजेराव जुदि जायाबा जों आरो खबर लाबावगोन आरो हायाब्ला जों आरोबाव जों बिथांमोननिफ्राय टाइम लानानै जोङो बिनि उनावनो जोङो बे डु अर डाइ आन्दलनखौ जों खालामगोन
땡큐. 우체국 아그라 온천리 배도컬다리불고 흑하는거 전원자치 의거학 원어하리 공세자 원어한 서로 배도컬다리 우체국 아그라 온천리 배도컬다리불고 흑하는거 전원자치 의거학 원어하리 공세자